दिनै जों बे प्रेस मिट हाबाफारिखौ लानाय जादों मोनसे बिथिंखौ नायनानै दि जोंनि बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशना गायसननायनिफ्राय जिखिनि हाबा मावनो लादों एबा जि मावबाय थादों बेखौ एसे रायजो राजाफोरनो फोरमायनो थाखाय जों बे प्रेस मिटखौ लानाय जादों। दा दिनै आं एसे बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि माखासे खोथाखौ बुंफोरनो लुगैदों। गिबियावनो निस्सय रायजो राजाफ्रा बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि माखासे मावबारिखौ ससियेल मिडिया बा मिडियायाव नुबाय जानांगौ, निस्सय एसेबाबो बुजिगोन। दा दिनै एसे जों माखासे डिटेल्स खोथाखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो सानदों। दा बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशना थांनाय बोसोर अगस्त 2021 आवनो गायसनजादोंमोन। बेखौ आन्डार सेक्सन 8 अफ द कम्पानिज एक्ट हिसाबै गायसननाय जादों। बे मोनसे नन प्रफिट कम्पानि। बेवहाय जोंहा बिजनेस बे जोंनि गिबि थांखि नङा। समाज फोसाबनाय, रायजो राजायाव जौगानाय लाबोनाय बैफोरखौ नोजोर होनानै बे बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशनखौ गायसननाय जादों। बेवहाय जोंहा गोबां बिबानगिरि दङ, गोबां एक्सपार्टिस थानाय जोंनि जितुनाखि कोर मेम्बार्सफोरा माखासेया ल'नि डिपार्टमेन्टनि, माखासेया मिडियानि, माखासेया इकनमिक्सनि, माखासेया सशियलजिनि आरो माखासेफोरा एन्टारप्रेन्योरशिप। सो माखासे एक्सपार्टिस थानाय मानसिफोरखौ लानानै नैबे बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशनखौ गायसननाय जादों। बे फाउन्डेशनाव जोंहा मेम्बार्सफोरा दङ अल ओभार BTC एरियानि। क'क्राझारनि मेम्बार्स दं, चिरांनि मेम्बार्स दं, बाक्सानि आरो उदालगुरिनि। दा आं डाइरेक्टर हिसाबै बे कम्पानियाव दङ आरो आंजों लोगोसे दङ जोंहा बिथां बिनोल वारि एक्जिकिउटिभ बिबान हिसाबै दङ। दा बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेशननि नैबे जोंनि हेड अफिसा जाबाय उदालगुरियाव दङ। बेवहाय जों बायदि रोखोमनि खामानि दासान्दि मावगासिनो दङ। गिबियावनो जोंहा एग्रिकालचार सेक्टराव BTC सरकारनि कलाबरेसनाव जों माखासे फार्मार्सफोरनि ट्रेनिं, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि ट्रेनिंस आरो एन्टारप्रेन्योर्सफोरनि माखासे गोबां प्रग्राम लादों। दा मोनसे डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनसे क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम जों माखासे प्रग्राम खालामबाय थादों। निस्सय जे बियो रायजो राजाखौ एसेबाबो बेनिफिट्स होगासिनो दङ। बा निस्सय जिखिनि टेक्निकेल स्किल जोंनि रायजो राजाफ्रा मोनथियामोन बेखौ जों फोसाबनो नाजादों एबा फोसावनो नाजादों, जाहाथे जोंनि मानसिफ्रा साइन्टिफिकेलि एग्रिकालचारखौ मावनानै मोजां फिथाइ मोननो हायो। बे जोंनि मोनसे मावफारि दायो। बेजों लोगोसे जोंहा बडलेण्ड केम्पासाव नैबे उदालगुरि साबकाथि केम्पासाव जोंहा बायदि रोखोमनि स्किल डेभेलपमेन्टनि खामानि सोलिगासिनो दङ। सेथियावनो जोंहा हेन्डलुम सेक्टराव बेवहाय जोंहा 20तासो जों हेन्डलुम सेट गायसनबाय। दा बेवहाय जोंहा ट्रेनिं काम प्रडाक्शन बे मोननै खामानिया जागोन। बेवहाय स्टुडेन्ट्सफोरनि रेजिस्ट्रेशनबो जादों, प्लास बेवहाय प्रडाक्शननि खामानिबो जादों। नैथियाव जायो बुरि केम्पासावनो बडलेण्ड सुइं स्कुल होननाय मोनसे जों स्कुल बनायदों। बेवहाय टेइलरिंनि खामानिखौ मावगोन, बडलेण्ड गार्मेन्ट्सनि जों खामानि मावनो नाजादों आरो दायो जोंहा गोबां स्टुडेन्ट्सफोरा बेवहाय ट्रेनिं लागासिनो दङ। फर्स्ट बेचआवनो जोंहा 35 स्टुडेन्ट्सआ अलरेडि रेजिस्टार्ड जाबाय। दायो बिसोरो 3 मान्थ्सनि कर्स लादों। दा जुदि बिसोरो एक्सपार्टिस जायोब्ला निस्सय जों बिसोरनि लेभेल अफ एक्सपार्टिसखौ नायनानै जों बिसोरनि खामानि जितुनाखि फिउचार लाइभलिहुड बे खोथाखौ सानदों आरो माखासेफोरखौ जोंनि बे बडलेण्ड केम्पासावनो जों प्रडाक्शन जितुनाखि टेइलरिंनि बा गार्मेन्ट्सनि खामानि दङ बेवहाय जों इनभल्व खालामनो नागिरदों बा एंगेज खालामनानै बिसोरनि लाइभलिहुडनि खोथाखौ जों सानदों। दा थामथियाव दङ जोंहा वेल्डिं सेट जितुनाखि आयरन एन्ड स्टिल फेब्रिकेशन। बडलेण्डखौ नायोबा जोंहा हिउज कन्स्ट्राक्शननि खामानि सोलिगासिनो दं, न'नि खामानि, दलंनि खामानि, लहानि खामानि। दा बायदि बिथिङाव कन्स्ट्राक्शन खामानिया जागासिनो दङ। दा नैबे हिउज इन्डास्ट्रि जितुनाखि आयरन एन्ड स्टिल फेब्रिकेशनाव जिखिनि एक्सपार्टिस नांगौ, निस्सय बडलेण्डआव एसे शर्टफल जानो हागौ नामा बा जादों, एबा जोंनि मानसिफ्रा एसे थालांदों नामा बे सेक्टराव। दा बेवहाय जों सानदों फैबाय थानाय नेक्स्ट 1 इयारनि गेजेराव जों 500 इयुथखौ आयरन एन्ड स्टिल फेब्रिकेशनाव लं टार्म एबा शर्ट टार्म कर्स होनानै जों एक्सपार्टिस बनायनानै जों बे सेक्टराव लाइभलिहुड होनायनि बेबस्था लादों। दायो जोंहा आयरन एन्ड स्टिल फेब्रिकेशन जितुनाखि 3 मान्थ्स कर्स बियो शर्टलि जानो थांगासिनो दङ। दायो जोंहा रेजिस्ट्रेशन प्रसेसा सोलिबाय थादों आरो शर्टलि जों बे कर्सखौ लन्च खालामसिगोन। एकदम मिनिमाम रेट्सआव बे कर्सखौ होनाय जागोन। जाय कर्सखौ नोङो बडलेण्डनि बाहेरायाव थाङोब्ला रोजा होनानै सोलोंनो हागोन, सोलोंनो गोनां जायो। नाथाय जों बेफोरखौ साना लाफानो एसेब्लाबो एसे रेट्सआवनो बा एसे खम फैसायावनो जों मेक्सिमाम स्किल्सखौ जों मोननो हानाय बायदि बै थांखिखौ लानानै जों बेखौ बनायनाय जादों। आरो बे मुं थिसननाय बेलायाव नोंथांमोननि जि ट्रेनिं होगासिनो दङ, ट्रेनिंखौ लानो थाखाय माबायदि प्रसेस मुं थिसननाय बेलायाव?
फार्स्ट अफ अल जोंहा एलिजिबिलिटि जों क्राइटेरियाखौ दोननो नाजायाखै जाहाथे माने गोदोरनिफ्राय जायफोरा माने मावनो हायो बे टारगेटखौ माने जों लानाय जादों माने क्वालिफिकेशन्सखौ जों माने प्रायोरिटि होआखै मानो होनबा जों रायजो राजाफोरनो माने जोंनि जिखुनु आनएमप्लय मानसिफोर दं बिसोरनो माने स्किल होनायखौसो माने जों टारगेट खालामनाय जादों आरो दायो एप्लिकेशनाथ' माने इजि प्रसेस जोंहा अनलाइनबो जायो अफलाइनबो जायो डाइरेक्ट केम्पासाव फैनानैबो माने लाफैनो हायो नोंथांमोना जि दायो अनगोयिं माखासे सेक्टरावहा ट्रेनिं होगासिनो उननि समाव मा सेक्टरखौ नोंथांमोननि जि अनुष्ठानाव इनभल्भ खालामनायनि मिजिंथिदों दा जोंहा बेवहाय आरोबाव माखासे सेक्टर दङ बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसननि जिथुनाखि मेन हेडक्वार्टार नैबे साबखाथियाव बेवहाय जोंहा माने पिगारि ओमफ्राय बिकिपिंआबो सोलिगासिनो दङ दा पिगारिया जोंहा फैबाय थानाय मार्चनि 14निफ्राय 19सिम मोनसे हेन्ड्स अन ट्रेनिं सप्तासेनि थाखाय जों माने ट्रेनिं होनो नागिरदों अकल ट्रेनिंनि थाखायल' नङा बेवहाय माने जों माखासे फाइनान्शियेल इनस्टिट्यूशन्सफोरखौ जों लिंहरनानै फाइनान्शियेल लिंकेज होनो नागिरदों जाहाथे जोंनि मानसिफ्रा सरकारनि माखासे बेनिफिट्सखौ लानानै जों एन्टरप्रेन्योरशिप बा पिगारि फार्म बा बि प्रसेसिंनि जिथुनाखि पेकेजिं बा मार्केटिं जों मावनो हायो बिनि थाखाय जों माने फैबाय थानाय मार्चआव जों माने मोनसे इन्टेनसिभ ट्रेनिं लानाय जादों बी कीपिं आरो पिगारिनि सायाव जिथुनाखि थांखि बा बिथांखि बा जि मावफारि दा निश्चय माने जों इन्डिभिजुअल बा एस ए अर्गेनाइजेशन हिसाबै जों थांनो सानाखै जायनि थाखाय जों माने कलाबरेशनाव जों खामानि मावदों दा सेथियावनो जोंहा माने बिटिसि सरकारजों माखासे खामानिखौ जों माने कलाबरेशन खालामनानै मावदों दा गिबियावनो आं बुंदोंमोन जोंहा एग्रिकालचार डिपार्टमेन्ट बेजों माने जों एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावदों बेजों लोगोसे जोंहा माने बडलेण्ड डेभेलपमेन्ट फाउन्डेसनाव जों माखासे एक्सपार्ट जायफोर माने इन्डास्ट्रियाव माने लिंकेज दङ एबा इन्डास्ट्रिनि खामानिफोर माने मावनानै फैनाय बैसोरखौ लानानै जों माने बिटिसिनि बाहेराव जिखिनि इन्डास्ट्रि दङ जाय इन्डास्ट्रिया बडलेण्डआव माने गायसनजाथावना एबा पसिबिलिटि दङ दा बैफोरखौ जों रायज्लायनो थाखाय माने भारतनि माखासे स्टेट्सआव जों साफा सानै मानसि दैथायहरदों आरो मोजां रिजाल्ट मोनदों दाहालागै दा फैबाय थानाय समफोराव जोंनि जिथुनाखि बिटिसि एरियायाव मोनसे बिराद मोजां इन्डास्ट्रि जोंनि कलाबरेशनाव जानो थांगासिनो दङ आं बेनि नामखौ दिनै बुंनो सानाखै निश्चय रायजो राजाफ्रा सर्टलि नुसिगोन दा बेफोरबायदि इन्डास्ट्रि जिथुनाखि बाहेराव थानाय बैफोरखौ जोंनि लकेलाव जुदि लाबोनो हायोब्ला जोबोद माने जोंनि लकेलनि मानसिफ्रा एमप्लयमेन्ट मोनगोन बे थांखिखौ लानानै जोङो दायो माने माखासे इन्डास्ट्रियेल भिजिट खालायदों प्लास माखासे इन्डास्ट्रिनि मानसिफोरबो लाना फैदों जोंहा दिनैबो दंफैयो बेयाव बा मैयाबो जोंहा माने सासे माने पाम अइलनि सायाव माने फैदों बेयाव जोंनि अर्गानाइजेसनाव माने जोंनि अर्गानाइजेसनजों मा लेभेलाव माने फिउचाराव माने पाम अइल इन्डास्ट्रिखौ लांनो हागोन बिनि थाखाय जों मिया सार्भेनि थाखाय फैदों बेयो माने जोंनि थाखाय मोजां बाथ्रा निश्चय जों माने माखासे स्टेप लाबावगोन आरो कलाबरेशना जोंनि मोनसे दायो फार्स्ट प्रायोरिटि जिथुनाखि माने कलाबरेशन गैयाबा बिटिसिआव माखासे डेभेलपमेन्टनि खामानिया निश्चय माने जिबादि स्पिडआव जानांगौ बे जानाय नङा बिनि थाखायनो जों माने कलाबरेशन्स विथ इन्डास्ट्रि अर्गानाइजेशन्सफोरजों जों मावगासिनो दङ आरो खुलुमनाय बावहरनाय थाबाय आं जे एक्जिकिउटिभ डाइरेक्टर BDF नि जानानै जे नोंथांमोननि गेजेरजों आरो फंनैसो बाथ्रा बुंनो बे खाबुखौ मोननायनि थाखाय जोंहा डाइरेक्टर सार बिथाङा गोबां खोथाखौनो बुंलांखाबाय बिनि गेजेराव आरो फंनैसो खोथा एड खालामनो थाखाय आं सानबावबाय आरो बेखौ एड खालामनाया मोजां जागोन मानो होनना बुङोब्ला जों गोबां समाव माने बै एरियाफ्रावबो जों खामानिफोरखौ मावबाय थादों जेरै दायो नङा सिगांनिफ्रायनो जोंहा आनएमप्लयमेन्टनि प्रब्लेमा बा बे खोथाफ्रा बहुत सरसा जायो अकल बडलेण्डआवल' नङा आसामावनो जा बा इन्डिया लेभेलावनो जा वर्ल्ड लेभेलावबो जा दा नैबेनि खेथ्रआव जोङो जिहेतु बर'फोरनि गेजेराव थांनाय 2020 मायथाइनि जानुवारियाव मोनसे एग्रिमेन्टबो जानानै थांबाय एग्रिमेन्टनि उनाव जोंनि ओनसोलाव मोनसे गोदान थासारि सफैबाय आरो बे गोदान थासारियाव जों गासैबो गावबागावखौ मा लेभेलाव हायो एडाप्ट खालामनानै जोङो सोलिदों दा बे बेलायाव मोनसे गोबां जों नुहुरनाय बा जों साननो गोनां बाथ्राया बे जोंनि बडलेण्ड ओनसोलाव आनएमप्लयमेन्टनि इस्युआ माबायदि आरो बे आनएमप्लयमेन्टखौ लानानै जोंनि सरकारा बा जों गावबागाव व्यक्तिफ्रा मा लेभेलाव गावखौ थाग थियारि खालामदों थामथिं खालामदों बे मोनसे खोथा बेनिखायनो
जोङो नैबे BDF बे NGO खौ जों खम समनि बिथोराव एग्रिमेन्टनि उनाव जों दानानै लादों आरो बेवहाय माखासे युथ्सफ्रा माने एखे रोखोमै सिन्था खालामग्रा युथ्सफ्रा जों बाहाय जमा जानानै जों बे NGO खौ दाना लादों आरो बेनि गेजेरजों जों सानदों सरकारा गोबां समाव माखासे इस्युफोरखौ सरकारनि बायदियै सल्भ खालामजोबनो हाजोबाबो जानो हागौ बिसेसकै एमप्लयमेन्ट जेनेरेसननि खेथ्रआव मानोना दायो सरकारि साकरि मोननो थाखाय गोबां कम्पिटिशन दङ आरो गासैबो जे सरकारि साकरि मोनजोबगोन बे नंजोबा बेनिखायनो नैबेबायदि मोनसे NGO फ्रावबो गोबां जोहोलावफ्रा बा गोबां बेबायदि खामानि मावनो हानाय केपासिटि थानाय मानसिफ्रा खामानि मावनो हायो बेनिखायनो जों बे NGO नि गेजेरजोंबो एसे एनैब्लाबो जे बेवहाय माखासे जोहोलावफ्रा माखासे खामानि मावग्राफ्रा मावनानै गावनि न'खर खुंनो हागोन जों बेखौ आसा फारिदों बेजों लोगोसे मोनसे खोथाया बे थांनाय बे बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव NDP आनो जा एबसु आनो जा बा बेबायदिनो गुबुन गुबुन बर'नि संगठनफ्रानो जा गोबाङा बाहाय इनभल्भ जाबाय बिनि उनाव गोबाङा आनएमप्लयडबो जानानै थाबाय दा नैबे एग्रिमेन्टनि उनाव जाहाथे बिथांमोनाबो माखासे खामानिफोरखौ मावनो स्कप मोनो गावखौनो थारमाने डिप्लय खालामनो हायो एमप्लय खालामनो हायो बिनि थाखाय जोङो सिन्था खालामदों जे जों सिन्था खालामनाया गासैबो समाव थोजासे जागोन बे खोथा नङा नाथाय एसेब्लाबो बबेबा एंगेलाव बियो सरकारखौबो हेफाजाब खालामहैनो हागोन जों बेखौ आसा फारियो बेबायदिनो दिनै जोङो बारग' NDP आफादनि जिथु सोद्रोमाफोर जायफ्रानोखि बेबायदि मा होनो गावखौ खामानि मावनो थाखाय नागिरबायदों नाथाय खामानि मावनो स्कप मोनाखै बिथांमोना मालाबा लामाखौबो नुहुराखैबो जानो हागौ गासिबो नङा गोबाङा बेबायदिनो बेलेग बेलेग खामानियाव इंगेज जादों दा जायफ्रा बेबायदि खामानि मावनो स्कप मोनाखै बिथांमोनखौबो जों एसे एनै स्कप होनो हायो नामा बेखौ जों सिन्था खालामदों आरो जों नुहुरदों फैबाय थानाय समाव स्कप मोनगोन स्कप होनो हागोन आरो बिथांमोनाबो हाबाखौ मावनो हागोन दायो जोंजों लोगोसे इस्ट टु वेस्ट थारमाने नैबे बड'लेण्डनि बिथोराव आरो बिथिं सानजाहा गहपुरनिफ्राय लानानै इभेन धेमाजि गोबां जों सेंग्राफोरखौ जोङो लोगोसे जों लानानै खामानिखौ मावबाय थादों जोंहा टीमबो दंसै टीम वर्कबो दंसै आरो क'क्राझार सेरफांगुरि बेवहायबो जोंहा मोनसे बे BDF नि केम्पास जानो थांगासिनो दङ चिराङावबो जानो थांगासिनो दङ इभेन बाक्सायावबो साननैसोनि उनाव जोङो सिन्थाखौ खालामबाय थादों बेहाय मोनसे BDF निनो ब्रान्च केम्पास हिसाबै जों दाना लानो थाखाय मानसि हिसाबै जोंहा दंखासै खिन्थु खामानि मावनायनि मोनसे जायगा मावखुलि हिसाबै जों बेबायदि दाना लानो थाखाय सेस्था खालामदों आरो बेफोरो फैबाय थानाय गुसुं समनि गेजेराव जाफुंगोन आरो जाफुङोब्ला गोबां सेंग्राफ्रा बेवहाय बाहागो मोनगोन बा बाहागो लानो हागोन आरो खामानि मावनो मोनसे प्लेटफर्म मोनगोन दा बेखौ बेबायदि खोथा बुंनायजों लोगोसे मात्र NDP नि सेंग्राफोर बे खोथाखौ बुंनो सानाखै दिनैनि तारिखाव गोबां बेबायदिनो जोहोलावफोर दङ आरो NDP होननानै बुङोब्ला दायो NDP आ जिहेतु गैला बिथांमोना गासैबो सिभिलियान जाबाय बेनिखायनो जों कमन मोनसे इन्ट्रेस्टखौ लानानै जों खामानि मावदों बेनिखायनो निस्सय जों आसा फारियो जाफुंगोन आरो जेराव दिनै जोंनि BTC सरकार हिसाबैबो जथेस्थ' बिदि हेल्प नङा बा एनकारेजमेन्ट जोंनो होदों आरो जोंनि खामानि मावनायफ्राव बिथांमोना किसु लामाफोरखौबो दिन्थिदों आरो जों बिदिनो आसा फारिगोन उननि समावबो जों बेबायदि हेफाजाबफोरखौ मोनबाय थागोन अकल BTC ल' नङा स्टेट गभार्नमेन्ट सेन्ट्रेल गभार्नमेन्ट बे लेभेलावबो जों माखासे जोंनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ जों दैथायबाय थादों जों चेनेलाइज खालामबाय थादों खामानि मावनो बेबायदि फैबाय थानाय समाव जोङो गोबां रोखोमनि खामानि मावनो लादों दा बिसेसकै नैबे उदालगुरि ओनसोलाव एग्रिकालसार सेक्टराव जोङो दायो बेखौ मोनसे सेन्टार अफ फकास हिसाबै जों जुखाम खेथि मेज नैबेखौ जोङो दायो खालामनो आखायाव लादों दहाय जोंहा डाइरेक्टर सार बिथाङा बुंनायाव थालांनायखाय बेखौ एसे लाबोफिनबाय खोथाखौ जे एबार जोङो लार्ज स्केलाव जों जुखाम गायनो थाखाय जों थांखि लादों आरो बेनि थाखाय जोंनि आखायाव नट लेस देन 7,000सो इन्डिभिजुवेल खेथियकफोर दङ भेरगावनिफ्राय लानानै आप टु माजबातसिमहालागै दा बर्थमान दा बिथांमोननि गेजेराव जों मोनसे माबाखौ लाबोदों एवारनेसखौ लाबोदों जे जुखाम खेथिखौ एबार जों मावनांगौ आरो बिनि थाखाय डिमान्ड बा मार्केट लेभेल बियो जोंहा क्लियार जानानै दङ जे गोबां डिमान्ड दं बिनि थाखाय बिनिखाय जों एबार बे एरियाखौ जों फकास खालामदों जे जुखाम खेथिखौ जों लार्ज स्केलाव मावगोन
बेनिफ्राय जितु पाल्म अइल नैबेनि खोथाखौबो दहाय एसे बुंखांखाबाय बिनि थाखायबो जोङो दायो माखासे मेकानिजमखौ बानायबाय थादों आरो सरकारनि माने किसु एजेन्सिफोरखौ लानानै जोङो खामानिफोरखौ मावनो आखायाव लादों आरो दिनै जों आवगायबाय जथेस्थ'। दा फैबाय थानाय समाव जों आसा खालामगोन जे जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफ्रा जाहाथे गोसो होयो मानोना समा ओरैबायदि जागासिनो दं जे जेराव खामानि मावाब्ला जोंनि थांना थानाया गोब्राब जासिगोन आरो बे जौगालु समाव डेभेलपमेन्ट बे स्टेजाव जोङो जाहाथे समफोरखौ ओरैनो हगारा जों गोसो होनानै खामानिफोरखौ मावनांगोन साकरिखौ नागिरबाय थानांगोन जेब्लासिम साकरि मोना सरकारि साकरि अब्लासिमहालागै जों गावनि जितु केपासिटि जितु जोंनि रोंगौथि बेखौ लानानै जों खामानिफोरखौ मावलांनो हायो आरो जों नैबे लेभेलाव बे स्टेजाव जों खामानि मावनानै गावखौनो फिल खालामनो हादों जे जोंनि ओनसोलाव बहुद पटेन्सियेलिटि दङ जिखुनु लेभेलाव पटेन्सियेलिटि दङ जिखुनु लेभेलाव पसिबिलिटि दङ जों खामानि मावनानै गावखौ जोङो बेबायदि एस्टाब्लिश जों खालामनो हागोन। बेनिखायनो जों नोंथांमोननि बे चेनेलनि गेजेरजों जोंनि जितु इयुथ्सफोर आरो जोंनि ओनसोलाव थानाय बड'लेण्डआव थानाय जोंनि खामानि मावग्रा बा इयुथ्स जौगाबोनाय इयुथ्स बिथांमोनखौ जों खावलायनो सानदों आरो जायहा जि लेभेलाव हायो बिथांमोना आवगायनांगौ फरायनाया फरायनांगौ आरो बेबायदिनो गभर्नमेन्ट साकरिनि थाखाय जायफ्रा एप्लाइ खालामनांगौ आरो बेबायदिनो जायफ्रा एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावदों मावनांगौ आरो बिजनेसनि खेथ्रआव जायफ्रा खामानि मावदों मावनांगौ आरो बेबायदिनो बिभिन्न लेभेलाव अमा फिनाय दाउ फिनाय आरो बेबायदि जितु इन्डास्ट्रि लेभेलाव जोङो गोसो होनांसिगौ मानोना जों सोरखौबा आसा फारिना थानांगौनि दायो सम गैलिया जों खामानिफोरखौ मावनांगौ। दा नोङो नैबे साननैसो जोङो जोंनि बे आरो बेबायदिनो गभर्नमेन्ट साकरिनि थाखाय जायफ्रा एप्लाइ खालामनांगौ आरो बेबायदिनो जायफ्रा एग्रिकालचार सेक्टराव खामानि मावदों मावनांगौ आरो बिजनेसनि खेथ्रआव जायफ्रा खामानि मावदों मावनांगौ आरो बेबायदिनो बिभिन्न लेभेलाव अमा फिनाय दाउ फिनाय आरो बेबायदि जितु इन्डास्ट्रि लेभेलाव जोङो गोसो होनांसिगौ मानोना जों सोरखौबा आसा फारिना थानांगौनि दायो सम गैलिया जों खामानिफोरखौ मावनांगौ। दा नोङो नैबे साननैसो जोङो जोंनि बे ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि बारग' एनडिबि बा बिग्रायारि सोद्रोमाफोर दङ बिथांमोनखौ जों मोनसे सार्भे खालामबाय थादों जों अनलाइन जों सार्भे खालामबाय थादों जे जों सेग्रेगेट खालामदों सोर मा लेभेलाव खामानि मावनो माने इन्ट्रेस्ट दङ बेखौ जोङो मोनसे अनलाइन फर्मनि गेजेरजों जों सार्भे मेपिं खालामबाय थादों आरो दाहालागै जोंहा 4000सो फर्म दायो आपल'ड जाबाय आरो बिथांमोना बबे सेक्टराव खामानि मावनो मोजां मोनगोन जों बिथांमोनखौ आरो मोनसे समाव जों सेग्रेगेट खालामनानै जों काउन्सिलिं होगोन आरो जों फाइनान्सियेल इन्स्टिटिउसनफोरजोंबो जों लिंकेज सेस्टा खालामगोन आरो जों बिथांमोनखौ ट्रेन्ड आप खालामनो थाखाय जों सेस्टा खालामगोन बेनि थाखाय जों गभर्नमेन्टनिफ्रायबो जोङो हयथ' मदद जों बिगोन जों बेबायदि दायो प्लानिं खालामदों। जों गोबां साबायखर नोंथांमोननि गेजेरजों बेसेबांखिनि खोथा